ओमफ्राय जेनेबा फंबाय नाइजेलखौ मबेयाव लोगो मोनजेननानै नों मोजां मोनजेना? लोगो मोननाय आरो? औ लोगो मोननाया? लोगो मोननायाथ' जोंना अनलाइननि गेजेरजोंसो मोननाय। अनलाइननि गेजेरजों ने? दायो नै बेबायदि जेनबाय बेवहाया नै ओरैबायदि नायदो नै आङो मिथिनानै लागोन दा जेनोखि केकनि आसोल क्रिम होयो दा नै बेयावनो बानायो बेवहाय ने? बेजोंनो बानायो। औ ओमफ्राय बेखौ बेसेबां लायो बायोब्ला? बियो बेसेबां लागोनथाय 4000 5000 लागोन नामा? अ बेबायदि लायो ने? अट'मेटिक कारेन्टजोंखा आरो बियो ने? औ बेयाव स्पिड थायो। अ 1 नाम्बार 2 नाम्बार 3 नाम्बार बिसिम बानायनो हायो आरो। आच्छा ओमफ्राय बे क्रिम माबाखौहाय जुदि बानायोब्ला बेवहाय मा मा बुस्थु होदेरनो? क्रिमा रेडिमेड थाखायो मोनसे। आच्छा थायो नै औ औ औ अ बेबायदि ने? बेखौहाय बेयाव सोनानै लखबनानै औ बानायो। खाथियाव बिदियाव लाखबबाय। बेबायदि आरोखि ना नै बेजों लखबनानै नै बेवहाय बानायफामो आरोखि ना? ओमफ्राय दा नै बियो बेवहाय मा खालामो बेयाव? बेवहाय केक सावो। अ केकखौहाय बेवहाय सावो आरो ने? आच्छा बेवहाय मोनबेसे केक सावजायो? ओरैनोथ' फिसा फिसाबा बुरजायानो जागोन। औ औ गिदिरबा 2 3 4 जागोन आरो। आच्छा औ बेबायदि ने? ओमफ्राय बे केकखौहाय बानायनोहाय मबेयावहाय ट्रेनिं लायामोन बेवहाया? गुवाहाटियाव। गुवाहाटियाव ना? बेसेबांसो नाङो बेखौ रोंनोहाय ट्रेनिङा? ट्रेनिङाथ' जोंना 15 दिननिमोन। 15 दिन ना? औ फुरा कर्स फोजोबखादों नामा? औ बेबायदिनो। मास्टारनिमोन आरो आंना। आच्छा औ ओमफ्राय नोङो बे केक बानायनानैहाय अर्डारि माखासे थायो ओमफ्राय बाजारावबो हैनाय जायो नामा? अर्डारखौ लायो ओमफ्राय बिथिं वेडिंफोरनि ओमफ्राय बार्थडेफोरनिनो जेनेबा एसे मिथिं थाला थायो नालाय बेखौ लांनो दिगदार जानायखाय होयो आरो खाथियाव। होयो ने? औ ओमफ्राय बेसेबांसो लाबफोर जायोना जाया बेखौ बानायना फाननायावहाय? जायो एसे एनै। जायोना? आच्छा दा जोङो मिथिनो मोनबाय जों बयबो रोंनानै ओरैनो थानो नाङा। दा बेवहाया जेरै ट्रेनिं लानानै लोगोसे गावनि रोंगौथिखौ लानानै नाजानायजों दा नैबेफोरबायदि बिराद मोजां जाय केकखौ जोङो गोथावसिन मोनो जानो मोजां मोनो बे केकखौ नैबे बेवाइया बानायनानै फानो बिराद मोजांनि खोथा। जोङो बयबो रोंनानै ओरैनो थानो नाङा बेबायदि एसे एनै खरसा ओंखारो आरोना बेबायदि सिस्टेमखौ बानायोब्ला। ओमफ्राय दा गिदिर गिदिर हाबाफ्राव बा बार्थडेफ्रावहायबो लांफैनो हागोन आरो ने बेवहाय? औ ओमफ्राय दा जेनेबा बार्थडेनि केक बानायोब्ला बेसेबांसिम थाङो खरसाया ओमफ्राय बेसेबां फैफिननाय जायो? बार्थडेनिया माबानिफ्राय 200निफ्रायबो लायो जों अर्डारखौहाय। 200नि फिसा मोनगोन आरो। औ फिसा फवासे। औ ओमफ्राय आधा केजि 1 केजि आधा केजियाव 400निनो हरो आं। आच्छा आधा केजियाव 400 ना? 1 केजिबा 800 जाहैबाय आरो। माने जेसेबां गिदिर अर्डार होआ एसेबां जाहैबाय आरो ना? औ हाइस्ट बेसेबांसिम गिदिर बानायनो हायो? हायो बेसेबां नांगौ। अ बेबायदिसो ने? गोजौ हागोन आरो। गोजौथारबो हायो मानसिजों समान ना? जास्ट हमनानै ला ओरैनो 5 फुट 6 फुटबाबो बानायनो हायो ने? ओमफ्राय बे 5 फुटसिम बानायोबा माबायदि सिस्टेमैहाय बानायबोगोन जेनेबा? बेयावथ' बुस्थुफोर अर्डार खालामनांगोन। आच्छा बिनि दोनग्रा औ स्टेन्डफोर। माखासे बिनि माबा बानायनानै दोनजानाय बानायलांजेननाय दाइसफोरखौ लाबोनांगोन आरो ना? आच्छा दा बेबायदिनो आङो माखासे गोबां मिथिनानै लाबाय रायजो राजा नोंथांमोना नायनानै ला। ओमफ्राय आच्छा औ नै बेबायदि औ बेबायदि थिमिबो दङ आरोखि ना? बेयावनो सोयो। आच्छा बेवहाय सोयो ने केकखौ? ओमफ्राय सोबाय आरो बेवहाय। अ बेवहाय आच्छा बेबायदि सिस्टेम बानायो आरो ना? बे आधा केजिनि आरो। आधा केजिनि औ नै लाबबो दङ। औ जायफ्रा मोजां मोननो रोङा बे लाबखौहाय नायनानै ला मोजां मोनगोन आरो ना। आइ लाभ माने बेबायदि लाभखौहायबो मोनो। ओमफ्राय बे सारिखनाया? अ सारिखना नैबे जाहैबाय आरो ना? नैबे बिनि आरोखि ना दाइस? नैबे अ फुथुलानि। आच्छा अनेक डिजाइन दं आरोखि ना दाइस सिस्टेम बेखौ बायग्रोजोबनांगौ जाहैबाय। आच्छा औ ओमफ्राय आच्छा ब्रेकनि आरोखि ना बियो? नै बेबायदि आरोखि ना? ओमफ्राय अ बैयावबो दङ ने? आच्छा अ सुग्राया बेबायदि आरोखि ना नै? अट'मेटिकखा आरोना नै? औ माने बेयावनो सुनो हाबाय बेसेबांसिम जायो।
आस्सा औ नैबे फिसा फिसा औ बे जों बाजाराव बायनानै जाग्रा स्टाइल आरोखि ना बियो औ बैयावहाय ने औ बेंटलावहाय आस्सा जोङो मिथिनो मोनबाय माने बेंटलावहाय मोननो हागोन बे केकखौ बिराद अरिजिनेल लकेलाव बानायनाय ओमफ्राय बेखौलाय मा होनो अ केक फुलाग्रा स्लिम बानायग्रा आरोना आस्सा दा नै आङो गोबांथार सोंनानै लाबाय ओमफ्राय दंबावोसो मा बुस्थु बिलाय फिसा फिसालाय अ गासिनबो केकनि गोजा आरोना बेफोरो नै ने आस्सा औ स्टाइल डिजाइन औ डिजाइन बानायग्रा आरोखि ना आस्सा औ माने मा सिस्टेम नांगौ बेखौहाय बिनि दाइस दंजोबखासै आरोना औ ओमफ्राय बेफोरावहाय जेनेबा बे गोबांथार नै बेफोरबायदि बे थाव ना माथो जाखो बेलाय बे नैबे माबा जाहैबाय औ अनेक लागायो आरो आस्सा कालारजोंहाय मिक्स खालायो अ कालारजों ने जाजाग्रासो दै बियो केकआवहाय होग्रा औ लिपस्टिक नङा बियो फुनलाबायग्रा आरो नै बेबो बख'जायो नामा इयो बेवहाय बख'नायलाय अ बै फिसा फिसाया गोलाव गोलाव बे साथा बायदिया गथ'फोर दानाखि साथा लादु होयोबा बिराद खुसि जायोना गथ'फ्रा ओमफ्राय नै बेबो कालार ने आस्सा अ स्ट्रबेरिनि बिराद मोजां आरोखि ना बियो औ चक्लेटनिबो माने अनेक रोखोम दङ आरोखि ना ने औ मा डिजाइनखौहाय नों जानो मोजां मोनगोन बेयाव मोनजोबगोन आरोखि ना नैबे बेवहाय बानायो ओमफ्राय दा लास्टावहाय आङो मिथिनानै लागोन जाहैबाय बेवहाय नैबे केक बानायनायनि माबायावहाय बेसेबांसिम मा बुस्थु नांगौ आरो बेसेबां थाङो बे केक बानायनायावहाय बिनि माखासे दाइसफोरखौहाय बायोब्ला दा दे जेनेबा बेवहाय जाजाग्रा थाव बायदिसिना नुदोंना नै बेफोरो गासैबो जाग्रा गोजा आरो बे केकआव होग्रा गोजा दा बेफोरखौहाय केक जाजासिमाव मानसि जाजानायसिम बानायनायनि सिमावहाय मा बुस्थु नांगौ बेसेबां थाङो बेखौ बायग्रोयोब्ला बे बुस्थुखौ बायबा औ बे बुस्थुफोराथ' दामा 90 थाखा बे मोनसेयावनो 90 थाखा हाब होमब्लाथ' बुहुत थाखानि बुस्थु दङ बे गोरलैयानो जुदि 90 थाखाब्ला बेफोरबायदि जायो आरोखि ना नै नायदो 425 नै कालारा एफा फिसा बुस्थुआनो बेबायदि आरोखि ना नोगोद दाम ओंखायनोथ' केकआ ओरैबायदि दाम जायोना फिसायावनो देलायग्रासो साननो हागौ रायजो राजा नोंथांमोना देलायग्रा नङा आरो नजल बै डिजाइन बानायग्रा आरो आस्सा औ बिबार बायदिसिना बानायग्रा नै स्टाइल रस बानायग्रा मा जात सिस्टेम बानायगोन ने औ बेजोंसो डिजाइन बायदिसिना माने बै फिसा फिसा बुस्थु ओरै बोदलायनानै होयोना नाम्बार बायदिसिना बे गासैबो दाइस दंजोबो आरोखि ना अब्लाथ' बेखौ नायोब्लाथ' गैयाब्लाबो बेवहाय गासैजों दाइसजों जाबजों मेसिनजों लानानै गैयाब्लाबो थांबाय एल ने दा नै बेवहाय बानायखानाय केक दं आरो नै बेनो आरोखि ना नै कालार होआखौ बेखौ ओरैनो साइजल' बानायना दोनथ'दों आरो ना बिराद मोजां नै जाजाथावनो दा नैबे बेसेबांनि बेवहाय बे 200 बियो 200 ने आस्सा ओमफ्राय बैयो बे 400 ओमफ्राय बै गाहायना 800 बियो ने दा नायदो नै ओमफ्राय नै बिबो ने नै बेबो जाग्रा आरोखि ना बिराद मोजां डिजाइन बानायबाय बरियानो आं ओंखारलाङोसो बालायलांबाय आरोखि ना फंबाय नाइजेलनि न'निफ्राय ओरैबायदि मोजां थानोहाय न'आ नै दा जों नैबे केक दाह्रा बायदि गुवारखौ जानायसै आरोखि इमारजेन्सि केक बियो बेवाइनि आखाइजों बानायनाय केकखौ आङो जालांनोसै आरोखि ना दा नै बेबायदि बानायदों बेवाइया नै ओरैबायदि मोजां आरोखि ना नै जा मोजां बानायखाबाय नै बेबायदि हायो आरोखि नै ओरैबायदि मोजां हाबाय नै जाबाय आरोखि ना नै ओरैनो दा फाननोला बियो बेसेबांसोनि जागौमोन बेवहाय फाननोब्ला बे मोनसेयावहाय बे मोनसे गोलावा 50 थाखासोनि बियो 50 थाखानि ने मोननैजों 100 नामा जेनेबा बेवहाय ओरैबा
बे जेनेबा बिदि 50 बिदि जाहैगोन आरो आच्छा टटेल मथा मथि औ 200 सोनि दङ बाव 100 ने औ ओरै खावसे बानायबाय औ खावसे 50 औ 50 100 जाहैबाय आरो नै बिराद मोजां नै क्रिम होबाय दायो ओमफ्राय आङो मिथिनानै लाबावगोन लास्टआवहाय जे ओरै थादो फंबायाबो औ बेवाइनि खाथियावहाय थालाय लायखिदो हाबायाव फैदों जोङो गोबांथार भिडिअ बानायदों थेवबो आङो मिथिनो मोनाखैमोन बेवाइया मा गामिनि आङो बेखौहाय मिथिनानै लानो लुबैदों आरोखि हरिसिंगा होनो जोंना आच्छा स्टेशन दङ मोनसे औ हरिसिंगा स्टेशननि बिनि सोनाब थांनांगौ आरो बिनि सोनाब हरिसिंगा स्टेशननि सोनाब ने आच्छा आच्छा बेबो मोनसे मोजां अनलाइननि गेजेरजों लोगोजों लोगो औ जोबोद मोजां माबा लाखिलायनानै गोथार जुलि जाबाय बिराद मोजांनि खोथा आं सानदोंमोन माने नायज्लायनानै लायदों नामा सानदोंमोन आरो अनलाइनजों दे जादों बेखौ आं मिथियाखैमोन औ इसोरानो जगायना होबाय ओमफ्राय बेवाइया बेसेबांसिम फरायदों औ आंना बिएससि कमप्लिट जाबाय आच्छा बिएससि कमप्लिट ना ओमफ्राय न'खराव साबैसे दं बेवाइमोननि होजों न'खराव साब्रैमोन जोंहाय फंबाय सासे दङ ओमफ्राय बाबा आरो दा आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाथ'सिगोन लोगोफोर जोङो केक जानायसै केकखौ आं दिन्थिथ'लाय रायजोफ्रा लुबैनो हागौथ' केक जानायखौ दिन्थिथ'लाय आरोखि नैबेखौ जाखासिगोन जोङो बेवाइया हाबायनो जायो जाथारखानोसै ओमफ्राय नै बेखौलाय बेसेबां लायो बेवाइ बे औ बियो औ बियो 900,000 थाङो 900,000 ने बियो लहा ना माथो ना लबारनि लहा नङा मा जातनिथाय दंफां ना मा बुस्थु बेलाय ना लबारनि लबारबो नङा बुस्थुआ बुस्थुआ माबाफोर जागोन बे सियारनि माबाया बिनि जागोन इयो नैबे सियारनि बायदि लबारानो जागोन औ बेबायदि आरोखि आङो भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर दे